Belai hambai sini oja kok awai tong nai rok no sini kok borok ni channel rok no bishes ke tini oja gawo chung YTF ni chaito kmung bai ba sikla bodol tipra mothoni je sikla bodol ni fan bai oro 48karamcherra bahai no tini bike rally khlaijak tongo o bike rally khlaijak mani main karon ngakai phainai salo Greater Tipra ni naharmungno tui Delhi Abhijan khlainyan thangtani bo o jagao kaisa tini bike rally bai khai chengjak nai o chengjak mani jagao tini ang belai kheno muitumano yakung hamia usgango tini Tipra sarni kapal to राजनीति चेन सुंगिबो उंगिबो अब फायो थांगो सरनो जुकुंगो हीरा जुकुंगो हमपाय नतै जुक सलाइजे गया लामा लामप्राचिनि तिप्रा सारनि बेलेखेनो हामिया बाइक एक्सीडेंट दं सुगिया खेगै थांका का चैलेंजर पाइप नंगै यापुं सुट काननानि से कष्ट हिनपानो बखाति किया तांगै हिंगाकाय बाइक रैली काइसा चिनि तिप्रा मथावो चिनि तिप्रा दफानो थानसा खलाइथनि बाइक रैलीनि अवदान दङ बाहायके हिंकाय जेफुरु तिप्रा मथा एनजीओ दङ आफुरु पॉलिटिक्स करिखो 19 दिन बाइक रैली
जों सारा त्रिपुरा गनांगै खलायखाया सारा त्रिपुरा गनांगै खलायपुरु तिनि अर जे तंमानि अबसुकसे सारा त्रिपुराव जोंहापुर बांथायाकु हिनबा आ जे थानचानि बुबाग्रानि थानिनि थानचानि बयार न तयै जे जों त्रिपुरा दफानो जे 19-20टा हदा तंमानि न जों त्रिपुरा दफानि थानचा खलायसिनाय हिनै जे नंखलायमानि आ बाइक रेली 19 दिन हादुलै बदुलै चावै तिनि जे ककपिरि फैमानि तिनि जों मुखा अ थानचानि मारियाव गोबां मानो यापिरि सेपायखा तिनि आबो हायखाय न चिनिओ 48 करम सरबो तिनि जों मानसाक अरनि ताबुक जों स्टार्ट खायने अमनुनि स्टार्ट खाय एसके पारानि फाय यां हकुतै हतै थांगै नेपाल तिलातै 82 माइल तिखे गुरिवै जों फायलायनाय चिनि पाइथाक गांकाय ट्रेन स्टेशनाव थांगै जों आरो बथागलायनाय आरो पाइथाक खलायलायनाय तामुखे जतनि थानिओ अककनो कसार मुं तंनाय जे बाइक रेली सिमि खलायका पाइखा आबोया बाइक रेलीनि बिसिंतै चिनि अ जागाव तैसा थानचानि याप्रि मानजुलाय फैपिका तिनि अ जागाव बाइक रेली खलायनानै फायतानिओ केबो रांखक पैसा निजिनि होइते चालुगै मैया हम्पानो जे जानि जा मानतै जे जानि जा सुक्तै केबोबा थक नांखा केबोबा नांगिया केबोबा जानि जा बायनो थक रक दावो इपिनि फायलेबेख्या आमबागै बरगनो बाहायनो बखा काहामबाय लामसगो ताइ बसकांनि साल चिनि अबो चबा चेंद्रपसि माहाय पाइथाक चिनि तेबक तंखु गोबांमा चिनि लामा हिमनानि मा गोबांमा तंखु बाकी आमबागै चिनि खाजानि सिकला सिकली ताइ चिनि अकरा चाकरा बेबाकनो जों जतनो फोरोंलायजाक तामुखे तिनि लुवाजि नायरक नांकाय YTF आमबागै YTF रंनो बेलेखेनो हामबाय मारिओ जों जेफोरो उइला संसाफुरु आफुरु जों अबाहायके माया किन्तु तिनि अमसुके नुगुइ बरक नुगुइ आसुके खापां स्रांगो आबन बागै तिनि सुटि कानमाय आंका मिडिया रंना तिनि जे दिल्ली थांया सकान जे मुभमेन्ट जे तिनि जे बाइक रेली खेमने चिनि अब काइसन नासिं मुं चिनि जे चिनि त्रिपुरासिन थानचाननि हामजांमाना जों कक माने थानचाननि हामजांमा ताइ गेरेजार त्रिपुरानि ककना जों पिना नाय दङ अमना चिनि गावनो सक्सेस खायना बागायनो पारा जोंना चबारे जोंना असना हामबाय मानजा फेका अनेक कक थुमनाय रक बखाक्तै हामबाय जानांगौ इनके तिनि 48 करमचेरानि YTF विशेष खायै जे तिनि बाइक रेली खायनानि बागै नखर लायै दंगो तिनि जे बेलायखे कुथुमलायजाक तिनि आरो सिजागो जे तिनि त्रिपुरा राज्योगो चिनि त्रिपुरासा चिनि जे सिकला रक ताबो जसनो खा कुवार बाय बिस्कां आगोनो बाय चिनि बुवाग्रानो सुबा सुरनान बाय जतनो थानचा ताबो इनके नायथखाय बाइक रेली अंनाय तिनि एवं आबो तिनि 48 करमचेरा बाइक रेली आबोनो रेकर्ड संख्यक बाइक रेली नि आं खासंगो एवं प्रचुर परिमाणे ताइबो बाइक फाइ दङ ताबो इंगे ताबो आरो कुथुमलायजाक इंगे बाइक रेली नि बिसिंति जे फाइनाय 16 तारिख जे चिनि दिल्ली अभियान ये दिल्ली अभियान नि मूल लक्ष्य चिनि तंमानि आबो ग्रेटर टिप्रा त्रिपुरा राज्योआव चालु खायनानि ग्रेटर टिप्रा सारा त्रिपुरा राज्यो त्रिपुरा सारा ताइ कुनो आरो नाहरनानि बा बिनि पलिटिकेलनि कुनो एजेन्डा ताइक्रिखा आमोनि शेष पाइथाक ग्रेटर टिप्रा जाहाथे त्रिपुरा राज्यो दाखिनि चालुमा खायनाय दिल्ली अभियान जोंनि क्राक खयै सारा भारतवर्ष की सारा विश्वनि बरनो जों सानानि बागै एवं चिनि ककनो ताइबो पारा आमचाय जों पिरनानि बागै ताबो थेके चिनि बाइक रेली थेके जों चिनि सिकला रक मोटामुटी जतनो दाबो थानचा अंगै सिकला रक मोटामुटी बखा क्राक खै ताबो आगक जा आसनो हामबाय बाइक रेली कायथ खैंनाय एवं को काहामंनाय बाइक रेली एवं आसुकनो आसा खै आनि ककारम थाका